मा जाखो सेहेराया मा जाखो मानो मा जादों सेहेराया माथो साफा सुदांलाय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि बे मा जायगा फानबारि आच्छा फानबारि ना बेसे गोजानाव बेनिफ्राय मा लाबोखो आयंआ वाव माथो नारेंनि बागानथारलै ना आयं गाबोन हाथायाव लांनो गाबोन मा बारमोनलाय सुनिबार आच्छा मनायै मना माथो बेसेबाङाव फानो दायो थाइसेयाव थाइसे अ 150 थाइसेयाव 150 थाखा वाव सोब गासिबो माबा गोजाना इयो माबा मा होनो बिदिखौहाय खाजि हेल' लोगोफोर बयनिसिमबो दिनैहाय आंनि गोदान भिडिअआवहाय गासैखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय आङो जासिहरलायबाय बेलासिनि बयनिसिमबो आङो दायो दंफैयो नै बबे जायगायावहाय नुदों दा आंनि उनावहाय माबायदि बिबार बागान एकदम माने मा बिबार बे नुबायना खासि ना आङो दिनैहाय बबे जायगायाव थांनो नागिरदों आरो सोरनाव थांनो नागिरदों आरो सोरनि न'आव जोङो मानो थांनो नागिरदों आरो बिसिनि न'आव जोङो मानि थाखाय इम्पर्टेन्ट आरो जोङो सानैजों मानो ओरैजायनि सासे दं आंनि हालपति बेखौ आङो बडिगार्ड हिसाबै लाबोबाय नङाबा बे फैयामोन बेखौबो माने मिलायनानै माबा मोनसे मिलायनानै लाबोनांगौ जाहैबाय नङाबा बे फैया माने मानसिया आङो दिनैहाय नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो दिनैहाय नैबे फानबारि गामियावहाय आङो मानि थाखाय थांगोन आरो सोरनि न'आव आङो थांनो नागिरदों आरो बिसोरनि न'आव मानि थाखाय इम्पर्टेन्ट आंनि थांनाया जुदि दिनै थाङाबानो जाया खिन्थु मा खारनाव आङो थांगोन आरो मा लायगोन आरो बिथांमोनहा सोर आरो बियो सोरनि मा जायो आङो बेखौहाय नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि आं दिन्थिलांनो नाजानोसै नोंथांमोना दिनैबो आंजोंहाय नैबे गोदान भिडिअआवहाय थांफादो आरो फानबारि गामिखौबो आङो दिनैनिफ्राय बै समनिफ्रायथ' आङो बे गामियाव फैयोमोन खिन्थु दिनैसिम माबायदि अबस्थायाव दङ हायोबा बिथांमोननि माखासे रायजोफोरनि माखासे थासारिफोरजोंखौबो आङो बिथांमोना माबायदि अबस्था सुबिदा उसुबिदा बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै दायो जोङो अलरेडि नैबे लामायाव मोनफैखाबाय आं लामाखौबो एसे दिन्थियो जों दायो नैबे लामाजों थांगोन बे जाहैबाय ओरै जाहाजाव थांग्रा लामा ओमफ्राय ओरैजाय नुदोंनानै खासि बागान एखेबारे बे सासेनि सेल्फि लानो मुखुब ओमफ्राय जों नैबे लामाजों फैदोंमोन ओमफ्राय जोङो दायो नैबे लामाजों थांसै फानबारि गामियावहाय खिन्थु बिथांमोननि लामाया माबायदि जाना दं आंथ' मिथिया दाख्लै आं खोनानायाव नुदों एकदम ओरैबायदि हाग्रा जाजोब्बायनो दैबो देरदोंमोन खिन्थु फानबारि गामियावथ' दै देरनायनिथ' जेबो दै देरलायनाय जेबोथ' बेफोरबायदि दै देरथाव नाङा बा दैबाना जानाङा बेफोरबायदि गैयामोन खिन्थु माबोरै दैबाना जादों आरो अबेनि दै फैखोथाय बेखौ मिथिला थेवबाबो जायखिजाया नोंथांमोना दिनैनि आंनि गोदान भिडिअआव थांफादोलाय नङा होमबा जोबजासे आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजानोसै जोबनायावहाय आङो आरोबाव बिथांमोननि गामिनि सोमोन्दैहाय मोजां माखासे खोथा बुंबावगोन आं बेखौनो नोंथांमोननो दिनैहाय दिन्थिलांसै जोङो भिडिअखौ बे जायगानिफ्रायनो जागायलांसै थौदो बिदिबा लोगोफोर जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो बिदिबा लेट्स गो नायना लादो लामाफ्रा माबायदि नै खिन्थु दुब्लियाव नायना लादो माइआनो गायनो हायाखै बेसाराफ्रा दै गैयिनि थाखाय ओरैबो नै दुब्लिया माने दुब्लिनि जाना दं नै गासिबो माइ गायनो हायाखै बाला बेयाव एसे गायदों ओरैजाय खिन्थु बे माइआ जागोनखौ आं हारा हाबाखै नायदो नै माबायदि माइनि अबस्थाया फैयै फैयै आंनियाव मोनफैबाय फानबारिनि एसे बिहामजोफोर एसे रायलायनोसै आं मा जादों नोंसिना माइसा बाजै माबोरै खबरा मा जाखो सेहेराया मा जाखो मानो मा जादों सेहेराया माथो साफा सुदांलाय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि बेयो मा जायगा फानबारि आच्छा फानबारि ना मानि थाखाय फानबारि नाम मोननाय बेनो मिथिगौ ना आं बेखौ मिथिस्लाबारै औ माने मिथिया नों बेयाव रायजो जानाय खै बोसोर जाखो आं जाबाय 23 बोसोर जाबाय आं 23 बोसोरसो आच्छा होमबा नोंना जोनोम न'आव अबावमोन आं जोनोमा बेसे गोजानाव बेनिफ्राय आंनि जोनोम जायगाया माबा आरो खुदुमगुरि पन्सायतआव आच्छा फैनायाव बेयावहाय फानबारि गामिनि माखासे बिहामजोफ्रा गावसोरनि गुटनि माखासे हिसाब खिथाब लाबाय दंमोन बेयावनो आं मोनफैबाय जों माखासे बेनिफ्राय जोङो दायो फैयै फैयै जायनि न'खराव जों थांनो नागिरदों अलरेडि मोनफैखाबाय बेनो जाहैबाय फानबारि गामिया खिन्थु जायगाखौ एसे दिन्थिग्रोसै आं माथो हाखर हाला जाजोब्बायलै आयौ माथो हाग्रा गोजाथार फानबारि गामियालाय बेनो जाहैबाय जोङो नै फैयै फैयै जोङो सोरनि न'खराव फैदोंमोन जों दायो मोनफैबाय आं नै जायगाखौ नायना लादो हाग्रा बारिलै हाबाब ओरैबो हाग्रा गिथावथावसो बिराद गोबावनि उनावहाय नैसिनि न'आव आङो मोनफैबाय खिन्थु मानो फैदों आरो मा लांफैदों आङो दायो बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनोसै नङा होमबा जायगाखौ फैनानैथ' मोजां मोनबाय दंफां लाइफां सोमखोरनो दंफां लाइफां सारि सारि माथो मोजां सोमखोर नुथारदोंलाय बारि बागान ना ओमफ्राय नायना लादो नै माने माबा मोनसे मोजां नांदों आरोखि नै आङो दायो फैयै फैयै बिसोरनि न'आव मोनफैबाय बेखौ नुनानै सिनायदोंना आयंखौ नै
आं नाखौ सिनायाखै नोङो नङा नाखौ सिनायाखै सिनायबाय वाव माथो इयावलाय मा गय जावैदों माने बेना बे गय आच्छा नै बेलाय मा बुस्थु बे मनाना बस्थाना नै बिसोरनाव फैबाय नों आंखौ सिनायाखै सिनायदों नारें ना इयो बस्थासे देर बस्ता बिराद आं बेखौ दायो थाइनैसो लांनांगोनलै जानो आंनो हरनो हराथाय साफा खारोना आच्छा दालि झुल मा लाबोखो आयंआ वाव माथो नारेंनि बागानथारलै ना आयं गाबोन हाथायाव लांनो गाबोन मा बारमोनलाय सुनिबार आच्छा मनायै मना माथो बेसेबाङाव फानो दायो थाइसेयाव थाइसे अ 150 थाइसेयाव 150 थाखा वाव सोब गासिबो माबाखौ जाना इयो माबा मा होनो बिदिखौहाय खाजि बिराद दंना बिराद बुरजा दं खोमा ना बिफाङा जेराव मेराव नारेंल' बिफां गोजाथार माथो नै वाव फानबारि होनना बुङोब्ला ना नारेंनि थाखाय बिराद बिख्खात होननानै बुंजायो आरोखि मोनफ्रोमबो न'खराव खमसे खम नारें बागाना थाखायोना सोबनावबो नारें थाखायो आरोखि जोंनि मिंमा हालामाव फानबारि गामियाव बांसिन नारेंआ आरो बेलेगा दानगोन हाया औ आरो सोरबाफ्रा जुदि फायखारि हिसाबै जुदि लांफैनो गोसो दंब्ला जोंनि नैबे गगामुख हालामनि सिङाव थानाय फानबारि होननाय गामियावहाय फैनानै लांफैनो हागोन दायो बिसोरो थाइसेयाव 1.5 थाखा करि फाननो होनदों नामा थाइसेयाव माने 1.5 थाखा माने थाइसे आथोना होननानै फानदोंनो आरो 10 टा मोनो 10 टाकायाव 10 टाकायाव 10 टाकायाव 10 टा होनबा थाइसेल' जाबाय थाइसे होमबा माने थाइसे आरो जुदि नोंसोरो जुदि सोरबाफ्रा बिजनेस मावनो लुगैदोंबा न'आव फैनाय हिसाबै मिलायनानै माबा मोनसे लांनो हागौ आरोखि बा हरगोन खोमाखि आं बेखौनो सोबनिफ्रायबो मोनसे मेसेज हरबाय आरोखि जुदि नांगौ जायोब्ला बिथां नोंसोरो लांफैनो हागोन आरोखि थांसै जोङो दहाय बुंदोंमोन आं नै बिसिनाव फैदों जोङो बेयो माने जोङो बिसिनाव मानि थाखाय फैदों आरो बेनाव मानो फैदों जोङो आं दा लास्टआव बुंसै बे मानसिया अबेनि आरो सोरहानिमोन दहाय जे आं बुंदोंमोन ना सोरनाव फैनो होननानै नै नुबाय जानांगौ ना मानसिखौहाय माबायदि रानि वाव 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 रानिया मा लादों नों खोन्थालाय आयौ माथो रानियालाय ओरैनो आयं बियो जेनेबा सप्तायाव नोंना दा बेसेबांसो ओंखारो सप्तायाव सप्तायाव जेनेबा कल बेयाव सुनिबाराव लाङो आच्छा बुरजा खानाबा खानो हानाय सायावसो जाबाय नङा होमबा ओमफ्राय सेलिंफ्रा माबायदि जायो सिगां थाइसेयाव थाइसेमोनलै दा 150 जाबाय 150 जाबाय ना एसे बारायदों माने आच्छा आच्छा ओमफ्राय ओरैनो नोंसोर गामियाव फ्रायनावबो दं नामा मा होनदों सोरनावहाय बांसिन बायदि सरगेनाव बांसिन ना ओमफ्राय सोरबाफोर फायखारिफोर लांफैना गावसोरनो खाना लांनांगौ ना खाना हरनांगौ खाना लाङो ना आच्छा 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 ओरैनो अबेनिफ्राय फैयो फायखारिफ्रा धेमाजिनि फैयो ना आच्छा गावसोरनो गारि लाना फैयो ना आच्छा आच्छा औ मा जाहैबाय लोगोफोरना बे जाहैबाय आंनि बा जोङो मोनसे समावहाय जेला माने जोङो स्कुल लाइफआव आरो ना दाथ' जोंनाथ' स्कुल लाइफआबो जोब्बाय बै समाव जों माने एखे लोगो एखे बेसावनि आरो एखे रुमावनो थानानै एखे थोरसियावनो जानानै फैनायमोन आरो जोङो खिन्थु बे मानसिया मा जाहैबाय सम सम गोमाना थायो माने माने गोमानाया बेनो आरो बेना न'निफ्राय माने जेरावबो ओंखारा बेयो ओंखायनो जोङो बेखौहाय दिनै नायनो फैदों माने माबायदि आरो ना आङो ओमफ्राय दहाय जे आंजों लोगोआव फैफादोंमोन ना बियो बे जाहैबाय माने बिनि बिगुमै जायो ओमफ्राय आङो दहाय सोरनाव फैनो नागिरदों आरो मानि थाखाय फैदों आरो बियो सोर होननाया बे जाहैबाय नै आंनि माने गोदोनिफ्राय फैनाय लोगो माने बिराद गोबाव जाबाय दै लोगो मोनैया बेनिखायनो मा जाहैबाय आरो फानबारि गामियावबो आरो फैया बिराद गोबाव जाबाय गावसोरथ' थांखाला नालाय बिराद माथो नोंबो मानसिया बिराद उदै देरबाय माथो देरबायना बांद्राय जायोना न'आव जिरायना थाखा जाबासो उदै देरोनोलै बिदि थाखा जाबासो उदै देरोनो खिन्थु अबेबा ओरैनोबो देरोना ना लोगोफोर नोंथांमोना दहायो बुंनो बायदिसिना साननो हागौमोन बेनिखायनो आं बयखौबो खावलायखाबाय सोरबाफ्रा जुदि नारें जुदि बिजनेस जुदि मावनो लुबैयोब्ला एसे खिन्थादो नोंथाङा मा बुङो नारेंनि सायाव नोंसोर गामियावथ' एसे नारेंनि बिखान नालाय
मा खाजिनिमु औ नारें खाजि औ दङ जों गामियावथ' फ्राय न'खरावनो दङ होनजायो बिदिनो सोरनावबा एसे बांसिन सोरनावबा एसे खम दं आरो गामियाव फैनानै लांफैबा एसे हलसेल रेटआव मोनो आरो जों मार्केटआव लांफैबाथ' जोंनि लुगैनाय बायदिखौ लुगैखायो लांनायाव खरस थांलाय फैलाय गारि भारा टम भारा बेफोरखौ लानानै एसे बांसिन लुगैयो आरो ओमफ्राय न'निफ्राय लांफैबा एसे रेहाय मोनो आरो आच्छा ओमफ्राय बे नोंसोर गामियाव माबोरै जाखो माथो हाग्रा दुजुबाय माबोरै हाग्रा बारिसो नुबाय आङो लामाफ्रा माबायदि लामाया जेनेयाव नायबाथ' न'गैयि बायदिसो नुयो हाग्रा बैयावथ' माथो जों खेबसे फुटबल गेलेलायोमोन बे मा दै बेखौ जानाय फिल्डखौ दैयाबो ओरैनो माबासोमोनलै बे आसलथे बिदि दैमा नङामोन ओरैनो दैस्लुंजों माबालांनायसोमोन बेनो ओरै उल्था खुरै खुरै नांहैबाय ओरै खर'आव ओमफ्राय नोंसोरनाव नैबे लामानि थाखाय माबा सोरनिबा गभर्नमेन्टनिफ्राय बा माबानिफ्राय जेबो माबा अनसुंथाइ मोनाखै नामा मोनदोंमोन खनसे एनरेगानि जानांगौ बायदि जाफुङासै ओमफ्राय खालामनांगौ बायदि खालामफुंनो हायासै आरोना ओमफ्राय दा लामा बायदियानो नंला जायो आरो ओरैनो ओमफ्राय दा नोङो हमना ला बे जायगाखौ मालाबा गारना खारनो गोसो जायोना गारना खारनो गोसो जायोना नोङो जायगाफोरखौ लामानि थांफैनाय अबस्थाखौ नुनानै लामानि थांफैनाय अबस्थायाथ' गाज्रि खिन्थु माखासे जिथुनाखि आबादफोरनि थाखाय खिन्थु बेस्ट आच्छा बिराद मोजां आरो आयं नोंथ' खामानि मावबाय थाबाय बिराद बेस्थ' जाबाय आयंआ मालाबा सानोना बे जायगायाव गारना खारसिलांनाय लामाबो गैया माबो गैया दैलांफ्राव माबायदि उसुबिदा जागोन जाया लामायालाय गाज्रि समफोर फैनो दिगदार औ थेवबो माथो खालामबावनो बेखौ जानांसिगोन ना अबा जायगाखौ सोलायनो लुबैयोना मालाबा सोलायनो जालालै हा गोदानफ्राव माथो बिदिनो थांनायखांबायबो ना ओंखायनो थांला जाहैबाय आरो ना आच्छा खस्थ'आव थानांसिगोन ना आच्छा ओरैनो बेयाव नोंसोर रायजो जानाया खै बोसोर जाखो अनुमान जाबायदि 50-60 बोसोर ना ओमफ्राय बै समाव माबायदिमोन दायो माबायदि जायगानि परिस्थितिफ्रा बै समावथ' लांदां फादांसोमोन औ जेबो गैया औ ओरैनो बैग्रि फांसे फांनै बिदिमोन आरो दायो साबसिनना गोदोना साबसिनमोन दाथ' दंफां लाइफां जाजोब्बायानो नारें गय बायदिसिना आच्छा दा एसे बारिया साबसिन जाबाय आरो ना थेवबा माने गारना थांनो गोसो गैया गारलांलालै अबावथो थांबावनो अबाव थांबावनो आच्छा थानांसिगोन ना जोंनो नै दायो मा खोथा बियो थान्दा सायबाय खोमालै कका कला हाय आनि फैदो जा सानैजों रायलायनोसै फैलाय सानैजों रायलायनो जाफै फैलाय आनि नोंना मा नाम नोंना फैलाय देलाय नोंना मा नाम खोन्थालाय लाजिदों माने आंखौ नुफेराखै नालाय कृषिका नार्जारि